लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोजोननाय जासि बावलायबाय लोगोफोरनाय दिनैहाय मोसौ खास्लायनोसैलाय आरोना नायलांबाय थानो हागोन आंजों लोगोसे मोसौ खास्लायनायखौ नायनानै बिदिब्ला लोगोफोर मोसौ खास्लायदों आरोना दुब्लि बारियावहाय गुसुथार दिनाबो नै गुसुआनो थानो हाया जेकेट गानाबानो जुथा बायदिसिना गानाबानो थानो हाया गुसुआनो मोसौआ नैबेनो गांसोआनो गैया नै दुब्लि बारियाव माखौ जाबावनो मोसौ गांसोआनो गैला माथो जादो बेखौनो जानो दि जारु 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 गांसो जादु जाया गांसो जाया मबाइलखौसो नायबाय दे भिडिअ बानायदों आं जाना होदे गैया नै दुब्लि बारियाव उफाय गैया खानांगौ नाराफ्राखौनो जासाब बास जाना हो नाराखौनो जादे जाला जायाबा ओरै फै बैयाव खायनि बै गय खाथियाव गांसोआनो गैला मोसौ माखौ जाबावनो नायलांबाय थानो हागोन लोगोफोर मोसौ दोस्लायदों आरोना बेनो हानायसो जाना हो उफाय गैया नै खानायसै दोनांसिगोन खुन्थियाखौ बोनजाथोंसै ओरै थांबाय नै दुरुङा ओरै थांबाय मोसौनाव जाना हो जादो मोसौ दे गोथाव गोथावा ओइ मा रायलाया ओइ गोथावना थावा ओरै हाथाया खिथालाय हाथाया नायनि गांसोसो जागासिनो मानि मुनियाबो जा बोरमाया नैबेनो ओइ मा खारखो गांसो जाला ओरै फै गांसो जाला ओइ गादु गोजासो नामालै मोदोमानो माने दै लोंला दोनै दै गैला दोनै दै होफैला आदार मोनजायाखै अमा अमाया नै उखैबाय आदार मोनजायाखै हा आरो मासे गोसोम दंबावो नैबे गुफुर बिलाय गियोसो खासि गोथांथार बिलाय माथो मोनाखै दाबो मानसिजों बेनोसै आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयारबो खालामदो आरो चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो।